बे थैबासो थाखा मोनलायनाय रांखौ आरो ना दस्रा दंबा खिथा दंनायाथ' दंलै दस्रा इन्सुरेन्सआ खिन्थु बाइक कारनिसो नोंसोरथ' बाइकबो गैया कारबो गैया गैया बायनोनो हायाखै दंनायाथ' दंलै बाइक गोमाबा मोनफिननायनि कार एक्सिडेन्ट जानानै बायला जिला जायोब्ला बानायफिननो मोननायनि दंनायाथ' दङलै आदसा नोंथां मोनसे खोथा सोंसैलां बाइकनि कारनि मानसि थैनायनि इन्सुरेन्स दंलै फैसानि इन्सुरेन्स दंना गैया जेन'ब्ला आंनाव फास्स' गांथाम दं बिनि गेजेराव गांसे गोमाबाय बे गांसे गोमानायनि मोनफिननायनि इन्सुरेन्स दंना गैया हा आरो मोनसे खोथा बाव दे जेन'बा लंपेन्ट सिफि गस्ला सिफियाव थानायखौ आंना हिन्जावा सुस्लांबायलायनो गेब्लेजोब्बाय बे गेब्लेनायनि इन्सुरेन्स दंना गैया हा बे थानांगौब्रा आंनिब्ला कार एक्सिडेन्ट जानानै बायब्ला बानायनानै होनाय इन्सुरेन्स थायो फैसा गोमाब्ला फैसा जिब्ला मोनफिननायनि इन्सुरेन्स थानांगौब्रा गैया आं बिनि फिननायखौ होनो हानाय नङालै आंबो बारा लेखा फरायनाय नङा नालाय बारा बुजिजोबा र'लै आं माबा मोनसे लोंनो जाथारलायबाय नोंना ओइ आदा फ्रिजआव दोननाय दै गुदुं दं नामा हा फ्रिजआव दोननाय दै गुदुं फ्रिजआवथ' दै गुसु थायोलै फ्रिजआव दोननाय दै गुदुं मोनलोंफेराखै फ्रेस माने साफाब्रा फ्रिजआव दोननाय दै गैयालै आंनाव बेबायदि गैया माल लानो हाबा दखान होनो नाङालै ओइ आदा र' बे फैसा जिनाय फैसा गोमानायनि इन्सुरेन्सनि खबरा मोनबाय नोंथां दंमारा गैमारा अफिसफ्रा बन्द जाजोब्बाय नालाय गासिबो आं बारा मोजां मिथिला थादो हेइ नों असे LIC एजेन्ट नङागोनलै थगायग्रासो नामाब्रालाय फाग्लासो मानसिखौ लोगो मोनबाय थायो आंलाय मा जाम्बासियान होनलायबाय थायो थ' गोख्रै